जे साब सेन्टार दङ बावहाय आङो थांनाय 21-22 मायथाइनि जे फाइनान्सियेल इयारनि जे MLLA फान्ड बिनिफ्राय आङो 10 लाखनि एम्बुलेन्स हरनायनि थाखाय थि खालामनाय जादोंमोन किन्तु अर्डार होसेयावबो माने फ्राय बोसोरसे लाबाय बे गारिया सफैनो थाखाय मानोना गंसे गंनै एम्बुलेन्सखौ बानाया होनो बुरजा अर्डार मोनबासो बानाय बेबायदि जाहोननि थाखाय माने गोबाव जाबाय तो दा फैखांनायनि उनाव दिनै आङो क'क्राझार आंनि जे MLA अफिस बे MLA अफिसनिफ्राय बेखौ फ्लेग अफ खालामनो नागिरदों बावहाय जइन्ट डाइरेक्टर हेल्थनि डक्टर A.S. शर्मा बिथाङा दंफैयो बालाजान ब्लकनि सिङाव थायो उल्टापानिया ओंखायनो बालाजान ब्लकनि PSC नि इनचार्ज डक्टर फुलमा ब्रह्म बिथाङाबो दंफैयो आरो आंनि जे पार्टीनि बिबानगिरिफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोर उल्टापानि ओनसोलनि मानसिफोरखौ लेंहरनानै दिनै MLA अफिसनिफ्राय फ्लेग अफ खालामनाय जागोन आरो बिनिफ्राय थांनानै जोङो जे साब सेन्टारनि जे कमिटि दङ आरो चेयारमेन VCDC नि चेयारमेन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनसे मेलनि गेजेरजों बे एम्बुलेन्सखौ गथायनानै होनाय जागोन जाहाथे बे एम्बुलेन्सआ उल्टापानिजों लोगोसे सरलपारा बे मोननै ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि हेफाजाब जायो मानोना बिसमुरि नेशनेल हाइवेनिफ्राय 30 किल'मिटार जायो उल्टापानिया सरलपाराब्रा 40 किल'मिटार जायो बे गोलावथार माने गोजान जायगानिफ्राय लोमजा साजा जायोबा हठात क'क्राझारसिम फैनो थाखाय बा गुबुनाव माने देहा फाहामनो थाखाय लांनांगौ जायोबा जोबोद उसुबिदा जायो बिसेसकरि गोरिब मानसिफोरनि थाखाय जोबोद प्रब्लेम बेनिखायनो प्राइभेट गारि लानांगौबा 5,000नि बारा थाङो दा बेबायदियाव जोङो जिहेतु बे एम्बुलेन्सखौ हरनाय जाबाय मिनिमाम मोनसे फिस मानोना साब सेन्टारफ्राव ड्राइभार थाया बेनिखायनो मिनिमाम मोनसे फिस ड्राइभारनो होनो थाखाय आरो गारियाव थाव सोनो थाखायल' मिनिमाम मोनसे फिस लानानैनो बिथांमोना जाहाथे सामलायनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो रायलायदों आरो दिनै जोङो बेखौ गथायना होयोबा गाबोननिफ्राय बे खामानिया मावफुंजानाय जागोन बर्तमान सरलपारा उल्टापानि ओनसोलावहाय बे हेल्थ सेक्टर बिथिङाव माबायदि बे मोननै जि ओनसोल फ्राय बे मोननै VCDC आव जों लोगोसे बावहाय माखासे रिकगनाइज नङै माखासे गामिफोरबो दङ बाहाय गासै 30-40 रोजा सुबुं थानाय बे ओनसोला उल्टापानि सरलपाराया दा बेबायदियाव जोंहा गंनैल' माने साब सेन्टार दं उल्टापानियाव गंसे आरो सरलपारायाव गंसे जेराव डक्टरबो थाया बिनि मालाबा थाङो सरलपारायाव किन्तु उल्टापानियाव बिदि डक्टर थालायलायनाय जाया गतिके बावहाय सासे सानै जि नार्सफोर थायो बिथांमोनानो नायनो गोनां जायो दा बेनिखायनो एसे जुदि गोब्राब लोमजायोबा बा बायदिसिना आनजाद खालामनांगौ जायोबा बे साब सेन्टारफ्राव जाया दा बेनिखायनो एम्बुलेन्स जुदि थायोबा बाहाय सहाय जागोन आरो बे ओनसोलनि थाखायबो जों सानगासिनो दङ उल्टापानिनिख्रुइ देरसिन सरलपारा ओनसोला बेनिखायनो सरलपारायाव एबार आसाम सरकारा MLA फोरनो हरनाय जे बुनियादी जे साइस्थ' केन्द्र दङ जेराव 6 बेडेड हस्पिटाल जायो डक्टर थायो नार्सफोर थायो गुबुन गुबुन स्टाफफोर थायो जेसेबां थानांगौ बेबायदि 6 बेडेड हस्पिटाल जायखौ बुनियादी साइस्थ' केन्द्र होनना बुङो आं एबार हरदों सरलपाराखौ दा बे जाफैयोबा बे ओनसोलनि थाखाय माने सावस्रि बिफानाव मोनसे लाब जागोन